खुंग्रिंआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि बे बड'लेण्ड एकाडेमिनि दिनै फरायसा फरायसुलि बिथांमोननि फरायसालि फोरबो दा बे फोरबोनि जेनाखि गाहाय लामा दरखं बेखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिं बियो नैबे ओनसोलनि जेनाखि गोरिब गुन्द्रा न'खरनि फरायसा फरायसुलि बिथांमोननो खम बेसेनावनो गावनि बिमानि रावजोंनो बर' रावजोंनो गुन गोनां सोलोंथाइ होबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आङो बड'लेण्ड एकाडेमिनि गासैबो सामलायगिरिजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोननो आङो बेबायदि सार्भिस होबोनायनि थाखाय ससाइटिखौ सार्भ खालामबोनायनि थाखाय जोबोद जोबोद गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। मिजिंथियो जोंनि नैबेफोरबायदि गोदोसोनाय ओनसोलनि बर' फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बर' बिमानि रावजोंनो फरायनानै गोजौ लेभेलसिम सौहैनो हागोन आरो नैबेफोरबायदि फरायसालि सप्ता बा फरायसालि फोरबोफ्राव बिथांमोनहा गाव गावनि थाखोमानानै थानाय जेनाखि हिडेन टेलेन्ट बेखौ देखायनो हागोन, गाव गावनि रोंगौथिखौ देखायनो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो जेनाखि एक्सट्रा कारिकुलार गावनि रोंगौथि देखायनाय बेजों लोगोसेयैनो गावनि उफ्रा जेनाखि मोनसे थांखि बे थांखियाव सौहैनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बिथांमोननो आङो बेस्ट उइसेस जासिदों आरो नैबे बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिंआ गोजौनिफ्राय गोजौसिम सौहैनो हाथों आरो बेबायदिनो जोंनि समाजखौ जोंनि बर' समाजखौ जोंनि बिमानि रावखौ बर' रावखौ गोजौआव लांनायाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बेबायदिनि बिहोमा होलांबाय थानो हाथों होननानै आङो बिथांमोननिसिम मिजिंथिदों। गोजोन्थों। बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिनि जोंहा 11थि बोसोरारि फरायसालि सप्ता 2025 बेयो जोंहा 2, 3, 4, 5 आरो 6 बे सानबानि हाबाफारि लानानै जोङो दिनैनिफ्राय जागायबाय आरो जोंहा दिनैहाय फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जे गाहाय दरखं हाबग्रा लामा बेखौ जोंनिनो आसाम फुटबल एस'सिएशननि जा अनारेरि सेक्रेटारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैदों। बिनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर जासिदों आरो आङो जोंनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि जानानै बे फैबाय थानाय जे जोंनि 11थि बोसोरारि फरायसालि सप्ता बे सप्तानि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो बड'लेण्ड एकाडेमि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे गाव गावनि जे जोंनि सिङाव थाखोमानानै थानाय जे रोंगौथि बे रोंगौथिखौ नैबे फरायसालि सप्तानि गेजेरजों जोङो निसय गेलेनानै दिन्थिनो हागोन आरो गावनि बान्थाखौ बिथांमोना निसय आजावनो हागोन आं बेखिनिखौ मिजिं खालामो आसा खालामो। आरोबाव जोङो नैबे बड'लेण्ड एकाडेमिया जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थानो हायो, जौगासार जानो हायो आं बेखिनिखौ मिजिं खालामदों। देग्लाय जोङो मोनब्रैसो आलादा मोनसे कारिकुलामखौ जों सोफानाय जादों जे जोंहा ना हमनाय हान्जा जोङो बेखौ जोङो थि खालामदों, हाबा हान्जा बेखौबो जों थि खालामदों, आबाद मावनाय हान्जा बेखौबो जोङो थि खालामदों आरो जोंहा बैसागु मोसाग्रा हान्जा बेखिनि हान्जाखौबो देग्लायनि नैबे 11थि बोसोरारि फरायसा सप्ता बिनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंनो जोङो लानाय जादों आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो बयबो जाहाथे नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जाहाथे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै मुलुग दरबाराव गावखौ गायसननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। गोजोन्थों।